नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव माने खुलुमबाय बा खुलुमनाय थालायबाय आरोना। नै दाना खयला मैला हालामाव जोंहा फेरेंगा सारा माने 520 न'खरनो हानि पाट्टा होबाय होननानै बुंदों आरोना। बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन, नोंथांमोना माने नायबासो बुजिगोन आरो। बिथांमोना मोननो हाबाय होनना बुंदों, 520 न'खरा माने हानि पाट्टाखौहाय मोनबाय होनना बुंदों आरो फेरेंगा सारा। दा बे भिडिअनि गेजेरजों नायलांबानो नुलांगोन, बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना। नायलांदो बिदिब्ला। जा लक्ष्यजों जोङो हा राननाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ दैदेननायाव जाफुंसार होनायाव जोंनि साफ्रोमबो ग्राम सभानि आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमा नोंथांमोन 3,20,000निख्रुइबो बांसिन मानसिनि न'खरनि हानि जोबबाय। जोंनि नैबे बिजनि सार्कलनि सिङाव जोङो 4,000 न'खरनो हानि पाट्टा होबाय। बेनिनो नोंथांमोननि नैबे खयला मैला हालामाव जोङो 520 न'खरनो हानि पाट्टाखौ रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय होनो हाबाय। बेनि थाखायबो जों खेबसे आखाइ खबनि। Lukas Nazari, Santola Pasangkari dan ada peningkatan kolom. Santola Pasangkari tu, boleh. Santola Pasangkari ada ada. Hamba, deh. Apa kau mana ni boleh? Apa kau mana? Nengen, macam mana? Ada nengen tak? Orang lain saya berfirman, kita mana ni apa ada deh? Bermazhab apa ada? Cuma asal nak kait kacau deh. Oh, Tuan Nazari, kalau malah resmi. Kita ni perlu nazakan saya. Zenda, Sarmodalan Nazari dong, dan advisory member. Financial dong, GIS net Kalamgra. Arnab Bintang. Bosku tu kebaik halan jangan anak lebih niada, lamai thamat. Amar, Mali beca, pila, lagu saya jenisnya amti, receive sabai, entah mana saya yang anggal dando. Dengan sertifikat itu, pokoknya sebenarnya saya nak usah malu banget. Kamu sehari empat aja deh, ini berapa? Bicara Asna gue ni, tangan baik, binas nih. So नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ आरो हानि पाट्टा माने रानना होनायखौबो नुबाय जानांगौ आरोना। बेनि थाखाय माने भिडिअखौ जोबजासे नायदोंबा थेंक इउ। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबाथाय साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम लोगोफोर अननानै प्लिज।